हाब माथो बैसागु बोथोरा जोबनानै गोसोफोरखौनो लांदां फारांसो मोनग्रा जाबायलै आंलाय माथो उरां फारांसो मोनग्रा जाबाय। आरोबाव माब्ला सफैफिनबावगोनलै बैसागु बोथोराव मोसानाय रंजानाय मिनिलायनाय एदावलायनाय गोसोखांबा माथो गोसोफोरखौनो बोरैबासो मोनलायलाङोलै आंलाय बिखा गुरलु गुरलुसो मावखांलाय लाङो। हे बैसागु बोथोरा मानो इसिबां थाब जोबनांगौ जाखोलाय दालै बेबा मा खारननि थाखाय? रोजे नों आंखौ दाबाव आंबो बावनाय नङा होननाया बोरै जाखो माथो बावनासो थांबाय गोसोखौसो नों आंनि सोगालांबाय सना थार गोसोजों अननाया फैमाल जाबाय। सनालै नों आंखौ मानो नागारलांखो बैसागु बोथोरावनो इसिबां अननाय होयोमोन आं नोंखौ अनोमोन आं नोंखौ लाख लाख अननाय होयोमोन आं नोंखौ बे मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो आंखौ गारनानै थांबाय आरोना दुखु थाबाय आंनाव नोगोरनो। बैसागुलै अननानै प्लिज नों फैफिनदो उरां फारां गोसोखौ एसे गोजोन सुदेम खालामफैफिनदो। बैसागु बोथोराव सैनायजों एदावनाय मानायखौ गोसोखांबा बोरैबा मोनोलै फैफिनदो ना बैसागु नोङो। आबै आबौआसो खोन्थायोमोन नोंखौ मास मोनसे जायोमोन होननानै गोदो गोदाय नाथाय जोंनि जुगाव मानो बिदि साननै सानथामल' जानो मोननांगौ जाखो दुखुलै सयथिबो बैसागु नोंबो मानो सिगां समावबा मास मोनसे जाखो आरो दायोबा मानो साननै सानथामल' जाखो हांमा थायोलै रंजाबावनो मोसाबावनो गोबाव थायोबा एसे मोजां मोनो। दाउ खौवौनि बिखार गोनां गाबनायजों आंनि गोसो गोरबोआवबो मानोबा नों रुजिनि सायखं आरो महरा मानो जावले जावले जाखांफैबाय थाखोब्रा बावनो सानब्लाबो बावनो हाया नागारनो सानब्लाबो नागारनो हाया जालांबायलै माबोरै थब सज'लांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरखौ नोंनो बुफायलांबाय थेर बेथेर। हाब मुला गुफुर मा जामारखोरा नोंलाय माथो गोदाव सोराव मेथाइ खनलाबाय थाखो नोंलाय ना गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप होजालायबाय नामा नोंलाय? होबायलै गार्लफ्रेन्डआ आंखौ बैसागुनि 2 थारिखआवनो रंजाफुनाय बोथोरावनो ब्रेकआप खालामलांबाय आंखौ दुखु थाहोलांबाय रंजानाय बाजानायाव हांमा थाहोबाय आंखौ जारला खालामलांबाय एथ' गोबावनि मोजां मोननायखौ दान्दिसेयावनो फोजोबनानै सेव हांगार खालामलांबाय आंखौ। हाब बैसागु बोथोरावनो ब्रेकआप होजालायनाय हामा माथो बुङानो नोंलाय लोंनानै गावहा उल्थां फाल्थां खोथा बुंदोंदां गार्लफ्रेन्डनि खोथा बुंनायखौ मानियाखैदां बेखायनो ब्रेकआप होजादोंदां नङा होनलाय आं जेबो बुंथाराखैमोनलै आसोल माने गार्लफ्रेन्डआ लावथि दालाङाव बेरायनो लिंदोंमोन आंखौ ओमफ्राय आङो सासे लोगोनो गारिखौ हरथ'दोंमोन बेयावनो गारियाबो थाब सफैयासै गार्लफ्रेन्डआबो फैबाय दाना लावथि दालाङाव बेरायहैनो मोनासै दाना लावथि दालाङाव बेरायहैनो मोनैनि थाखायनो आंखौ ब्रेकआप होबायब्रा गार्लफ्रेन्डआ दुखुलै दुखु बेबायदि फिसा जाथायफोरनि थाखायनो गार्लफ्रेन्डआ आंखौ बिदि ब्रेकआप होबायब्रा बिदिखि जाबायबायोलै दुखुलै दुखु नाङो जिउआ मानो बिदि आंनि खाफालावलाय। ए खोथाया बिदिसो जादों होनबा हा बे फाग्ला नोंबो मानोथो हरथ'वा गारिखौलाय लोगोनोलाय दाना ब्रेकआप जानाया मोजां जाबाय बे दानि जुगनि सिख्लाफोरबाथाय बिदिनोलै गावनि गोसो बायदि सोलिजानो लुबैयो एखेबारे गावनि साननाय गावनि लुबैनाय गावनि साननाय बायदि जानो लुबैथारो एखेबारे हा मानोथो हरथ'वामोन नोंलाय बाइकखौलाय फैगोन होननानै मिथिखानानै नोंहा मानो हरनांगौ जाखोफालाय? मिथिनायालाय मिथिखादोंमोनलै आसोल फैगोन होननानै आरो खबरबो होलायखाबायमोन हरावनो बेरायहैगोन होननानै सानैजों नाथाय आंलाय मा खालामबावनोब्रा लोगोआ मालाय गावनि लोगो
लोगोफोरनो आलासिफोरनो बेदर लायदोंमोन बाजाराव बेयावनो थाब सफैयासै आंहासो हनै दाना बेकआप खालामना गालांजाबाय ब्रा ब्रा बिनानै लांबायब्रा लोगोआबो हरा होननायखौनो मानिथारासै दाना आंहासो गोदाव सोराव जानांबाय खोथाया बिदिसो आरो होनबा हा खिथायासै होनबा नों लोगो गारि लांदों होननानै खिथाबानो जायोमोन ना लोगो बेदर लायदों होननानै खिन्थानायालाय खिन्थादोंमोनलै नाथाय मानो बुजियासैथाय बियो लोगो लांथ'दों होननानै बुंखादोंमोन आङो मानिथारासै मालाय माथो खालामबावनो आरो थांथोंसै आंनि जिउनिफ्राय बिब्दिनोलै खायसे खायसे सिख्लाफोरबाथाय खोन्थासेयावबो मानिया गावसोरनि गोसो बायदि जाजानो लुबैयो दुखु दाजासै दे आसोल बे थांदों गोदान फैफिनलायगोन गोदान मोनलायगोन नोंहा माथो आरो बांद्राय साइसबो गैखायामोन खबरदार नों मोदला आंनि गार्लफ्रेन्डखौ खेबसे साइस गैया होनबावोबा मोनगोनसो नोङो हाब नों गार्लफ्रेन्डजों गालांजानानै ब्रेकआप होजानानै आंखौसो रागा जोंलायबावदों आरो नों साइस गैया होननायनि नों आंखौ बुनो नागिरलायदों आरो नों मानो होननानै सालथे मानो होना मानो साइस गैया होननांगौ नों आंनि गार्लफ्रेन्डखौ हा मानो साइस गैया होननांगौ नोङो होनबा आंहासो दाय जाबाय साइस गैया होननायनि साइस गैया नालाय साइस गैया होनबाय माथो जाखो बिदिखायनोथ' नों गार्लफ्रेन्डजों गालांजादोंलै ब्रेकआप खालामजादों नोङो उल्टां फाल्टां खोथाफोरखौ बुजियैखायनो सानस्लाबनो हायैखायनो आंथ' नोंखौ जेबो बुङाखैमोन ना साइस गैयासो होनदोंमोन बेयाव नोंहा इसेबां रागा जानांगौ जाबाय आरो आंखौ बुनो नागिरलायबाय एथ' लोगोखौनो हाब आसोल नोंहा मालाय बिदि बुंनाया जादों आरो मालायनि मोजां मोननायखौ साइस गैया होननाया नोंना मालाय जादों आरो मालायनि गार्लफ्रेन्डखौ साइस गैया होननाया नोंहा मिथिखाया आरो मालायनि दाउखि फिथराबो गावनि थाखाय सना फिथर जायो हांगाराबो रुफा जायो होननानै बे बाथ्राखौ नों मिथिखाया आरो बेखायनो बियो आंखौ नागारलांदोंबाबो बियो आंनि सना आंनि रुफाब्रा सालथे बुजिबाय नोंबो जेरै नोंनि गार्लफ्रेन्डखौ सना नुयो रुफा नुयो थामा नुयो गाजेल नुयो साइस नुयो थिग बेबायदिनो आंबो आंनि गार्लफ्रेन्डखौ साइस नुयोरा बुजिबाय जेरै नोंनि मोजां मोननायखौ आं गाज्रिबो नुनो हागौ आंनि मोजां मोननायखौ जेरै नों गाज्रि नुदों थिग बेबायदिनो गुबुनाबो नोंनि मोजां मोननायखौ गाज्रि मोननो हागौ आरो नोंबो गुबुननि मोजां मोननायखौ गाज्रि नुनो हागौ मिथिबाय नंनायालाय नंगौ आरो नों बुंनायाबो थारानो नाथाय नों एसे साननो रोंनांगौमोन ना सानाखौ आंखौ रागा जोंनानै बुलाबायनो नागिरनाया जाद्रायाखै नोंना नोंनाबो जाद्राया साननायानो एखेबारे मालायनि मोजां मोननायखौ नोंहा मालाय बिदि साइस गैया होननानै बुङोबा जायो आरो साइस गैया होननानै बुङोबा बेबोथ' दुखु मोनगोन ना रागा जोंखागोन ना नोंनि मोजां मोननायखौ आं साइस गैया होनोबा नोंबोथ' गाज्रि मोनगोन ना आंखौ औ नोंनायाथ' नंगौ आरो आंबो दुखु मोनगोन जिखि जादोला थांखानाय बुस्थुखौलाय बहा मोनबावनो आंलाय थांथोंसै मालाय गुबुन मोजां हौवा नागिरनानै लाहैथोंसै नुगोनलै आंबो नुगोन माबायदि बयफ्रेन्ड मोनफिनो आं बायदि अनग्रा मोनगोन ना मोना बियो नायफिनगोन आंबो आरो आं नोंखौबो मोजाङैसो बुंखायो सालथे आं बायदि खोथा होखानानै लोगोफोरनो बाइकखौ मालाबाबो दाहरखा नङाब्ला आं बायदि ब्रेकआप खाथाम खाल्लास सम्फा जाजागोनबो बालन्दा ट्रिपोल बालन्दा जाजागोनबो आं बायदि बुजिबाय नायनोसै माबायदि जायो मोननांगौ दंबा मोनगोन आरो बेखौलाय माथोबाव ब्रेकआप खालामनांगौबा खालामलांथों आंखौ जेबो टेनसन जायालै आं गार्लफ्रेन्डफोरनि थाखाय दानो फैलायगोन दानो रुंगुलांगोन दानो रुंगोन दानो फैलायगोन जिखि जादोला थ' थांसै माथो खालामनो आरो बेजेखौ थाबाय थाबाय बांसिनसो साननाय फैगोन आंनाव थ' नङा माथोब्रा थांसै थ' ओइ सालथे नाहरलाय बै फैनाय सिख्लासो जाखोब्रा माथो गोदान दान नुदों आंलाय नाहरलाय अबेरा अबेखौ होनदों नोंलाय अबेथिंजाय बहा बोरो माबायदि सिख्ला माबायदि गोदान बेलाय थोद सालथे ओरैजाय सिगाङाव मानाथ' नायखोना थागोन नोंलाय ओरैजाय सिदा नाय लामायाव अया नोंगौथ' सोर सिख्ला बेबा गोदान दान नुदोंथ' आङो फाग्ला सिथा खोनागोन खाथियाव फैथारबाय हनै ओइ आदामोन खोनादोंना राव होदों र' सालथे राव होदों रायलायनि र' मा बेमोन नानि ओइ सालथे मोजाङै रायलाय र'लै सालथे र' बिदि हमथ' रायलायगोन ना नों माबा बुंनो नागिरदों नामा नानि औ आदामोन माने आं माबा मोनसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन आदामोन गाज्रि मोनाबा सोंनो हागोन नामा आदामोन ओइ सालथे आदा होनलायदों आदा मा जाखो आदा माथो रायखुमालायखो सोंनो
नागिरदोंमोन खुला खुलिसों जेबो सिन्था गैया गिनाङा दे जोंखौ गिनाङा सों मा सोंनो नागिरदोंमोन आदामोनाबो ना माने गिनायाथ' गियाखै माने आं सोंनो नागिरनाया जाहैबाय बे बाखुरा माहाजोननि न'आ बबेयावमोनलाय बबेथिंमोनलाय बाखुरा माहाजोननि न'आ आं बिसिनाव थांनो फैदोंमोन माने न'खौबो नुवाखै जाहैबाय नालाय आङो बेखायनो नोंसिनाव सोंदों आरो आदा अनोबा खोन्थादो आरो बबेथिंमोन ओइ सालथे सोरखौ बाखुरा होनोमोनलाय बाखुरा माहाजोना सोरमोनलाय सालथे बाखुरा माहाजोना जाहैबाय जों गामिनि बयनिख्रुइबो माहाजोनसिन दोहोन दौलत गोनांसिन बे फिसाला सासेल' गोनांखौ मिथियाखै नोङो बे जेव जेव दाहोना रुवाथि लाग्राया बे बाखुरा माहाजोना बेनो आरो बिनि नाम मुसेया मोनबारु आरो मा बेखौनो सोंफैदो आरो मा बियो जानो हागौ रुवाथिफोर जागोनदां एहे नङालायनो आंनाबो बावगोमालायबावोलै गामिनि मानसिखौनो थोद खोनाबायसो खोमालै रुवाथि होनायखौ ने माने बाखुरा माहाजोनाव माबाफोर खामानि दङ नामा नानि नोंसा ना खुरमा जायो माने मा होननानै खोन्थानांगौथाय आङो रुवाथि होनबाबोथ' लासिं सिंसो जागोन मा होननानै बुंबावनांगौथाय है आलासिफोर खुरमा जायो होननानै बुंनोसैलां माने आदा बे बाखुरा माहाजोना ना जोंनि आफानि बिदा आरो बिदा असे बिनिखायनो गोबावथार जाबाय उन्दैयाव खेबसेल' फैनायमोन दा बेखौनो बावनानै दङ बेखायनो जायगाफ्राबो सोलायजोब्बाय नालाय बेखायनो दा नोंसिनाव सोंनो गोनां जाबाय आरो गाज्रि दा मोनसे आदामोन सोंफ्लांनाय जाबाय एहे गोबावथार जाबायमोन नामा नानि माने गाज्रि मोना गाज्रि मोननायालाय माखौ गाज्रि मोनो आरो माने नानि बिसिनि न'आ ना ओरै बे आगदानि लामा ओरै नुनाया आगदानि लामाया बेजों सिदा थांदो बेजों सिदा थांनानै ओरै खाथियाव मोनसे दंग' दङ दंग' बारनानै बे दंग' बारनानै मोनसे न' मोनगोन बे न'आनो बिसिनि बाखुरा माहाजोननि माने नोंसिनि आयंनि न' आरो थांनो रोंसिगोन दा नानि जों खोन्थानायखौ ओइ बांद्राय गोजान गैला ओइ ससे थांबानो मोनो दंग' बारबानो मोनो बिसिना दिवहा लामालै जेबो सिन्था खालामनांगौ गैया न'खौ लामानिफ्रायनो नुहुरखायो ब्ला ब्लानो थेंक इउ आदामोन थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आदामोन खोन्थानायनि थाखाय बिदिब्ला नोंसोर थादो दे आं थांनोसै ओइ सालथे माथो नोंखौ साइसथारमोनलै साफाथारमोन ने आलासि जाखो ना खुरमासो जाखो ना रुवाथिसो जामारखोरा बेलाय गोसो थोजागौमोनलै नै बेना जालायबाय दा सिख्ला नुलाय लोगो लोगो फसायलायबाय गोदाव सोरावनो आलासिबो जानो हागौ बा रुवाथिबो जानो हागौ बेखौलाय जोंनो मानो नांगौ जाखो गोदाव सोराव सालथे नोंजोंबो जाद्रायथारालै जिखुनु जायाब्रा सालथे सिख्ला होनबाय नालाय एसे मेगन खेबखागोन ना साइस नालाय जिखुनु जादोला थौ थांसै लेट्स गो सालथे लेट्स गो आयं न'आव दंना गैया आं फैदोंमोन मानसिफ्रा न'आव दंना गैया जाखो आयं सोरखौबा नांगौमोन नामा नानि आफाखौ गाबज्रिदोंमोन दा नोङो मानोबा नांगौमोन आं आयंखौ गाबज्रिदोंमोन दंना गैयाथाय माथो अयथासार साइसलै रुवाथि जाखाना आलासिफोर जाबायबायफोरा बेलाय रुवाथि बांगौलै आलासि नङाबा आंगौलै सालाखौ जाथारबायलै आं गाबज्रिहरनि र' खामानिसो मावगासिनो आइया आइ फैनोसै नै सोरबा सिख्ला फैदों नोंखौ नांगौनो नोंखौ गाबज्रिगासिनो दहायनिफ्रायनो खोनायाखै नामा नानि मानोबा नांगौमोन हो मानोबा गाबज्रिदोंमोन सोरखौबा नांगौमोन नामा नांगौमोन माने मादै बे दाखालि नोंसा आयंआ रुवाथि नांगौ होननायखाय जोंनि आदैया आंखौ सोंहैदोंमोन आरो बेखायनो आं नोंसिनाव रुवाथि थानो होननानैसो फैदोंमोन रुवाथि जाथारबायलै आंहा बेखौनो बावगारनानैसो दंमोन बे जोंहा बोराया रुवाथि गोदान फैगोन होननाया नोंनो आरोना आंहा बेखौनो बावनानैसो दङमोन दिनै फैगोन होननानै खोन्थाखादोंमोन लामायावबो लायस'नो रोङासै आन्दाय आन्ला जाबोआखैसो नोङो आयं आन्दायनायालाय एसे आन्दायदोंमोन आरो बे गामियाव सानैसो सेंग्रा लोगो मोननानै बिसिनावनो सोंनानै नोंसिनि न'खौ सोंनानै फैबाय आङो आयं हाबाय मानो खोन्थाखैलाय आंनो रुवाथि फैगोन होननानै मानो खोन्थाखै बिदि होनबा आं लामायाव लायस'गौमोन ना गोदाव सोराव आन्दायहोयो नामालाय मानसिखौ बिदि दहायनो खोन्थाबानो जायोमोन ना आं लायगौमोन हाब नोंहालाय मा जालाबायखोसि मा गोदाव सोराव जालाबायखो बावदों आरो मा खामानिफोर मावनानै बावदों दालाय सफैयाखै होनबा नोंहालाय माथो नांजाखो गोदाव सोराव
आयं जेबो सिन्था खालामनांगौ गैया दे लायस'नांलाया दे आंखौ आं सोंनानैबाबो सफैखाबायना आयं औ जाबाय दे आयं जाबाय दे न' सिङाव हाबनानै ड्रेस गानस्लायहैनानै दसे रेस्ट लाहैदो आयं मिथिबाय आं दसे खामानि मावनो दंबावो आंहा है सालाके रुवाथि गोदान फैलायबाय ओंखाम मोनजासिगोनलाय जिं चिकि जिं हाय जिं चिकि